गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे गोनांथार खौरां, 2000 रांनि बिलाइया बन्द जासिगोन। थांनाय मैया 19 मे अक्ट'खालि 2000 रांनि बिलाइखौ रिजार्भ बेंकआ बन्द फोसावबाय आरो 30 सेप्तेम्बरसिम सोलायनायनि सुबिदाया थागोन होननानै फोसावदों। बेनि गेजेरावनो भारतीय रिजार्भ बेंकआ 2000 रांनि नटखौ बेंकआव थांनानै सोलायनानै लानो थाखाय खावलायदों। एमएलए रबिराम नार्जारिनि देहाया मोजाङाव फैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां बिस गोनां आदार मोनजाफ्लांनानै जब्रा जानांनाय बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि बिथांखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि जेएमसीएचआव थिसननाय जादोंमोन। रांखुबिर बोखांनो हादों। खाजोना बिफाननि लोगो कमिसनार मीनाक्षी काकुति कलितानि न'निफ्राय 65 लाख रां बोखांनो हादों। आसाम सरकारनि जर'खा नायबिजिरग्रा हान्जाया खाजोना बिफाननि लोगो कमिसनार मीनाक्षी काकुति कलितानि न'आव सिग्रोमनानै गासै 65 लाख रां बोखांनो हादों। सनितपुरनि धेकियाजुलियाव गिख्रंथाव जाथाय। धेकियाजुलि बेंखननि लांगोनायावनो साननि समावनो मैया खास्रि बिस्रियै मुहुरि उत्तम दासखौ बुथारदों। निरन्जन खदाल मुंनि सासे सुबुङा हा-हुनि जेंनाखौ लानानै मुहुरि उत्तम दासखौ आलिसिङानि थागिबि निरन्जन खदाल मुंनि सासे सुबुङा खास्रि बिस्रियै बुथारदों। मुहुरि उत्तम दासखौ खास्रि बिस्रियै बुथारग्रा दायनिगिरिया धेकियाजुलि पुलिस थानायाव गावखौ गथायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव धेकियाजुलियाव दुखुनांथाव थासारि सोरजिनाय नुनो मोननाय जादों। दायो बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो। हिन्जाव दोनखारनायनि खौरां। दासान्दि बांसिननिफ्राय बांसिन खोनागासिनो। बर' हिन्जाव हौवाफोरनि खारनाय गोमानाय आरो दोनखारनाय। बर' हारियाव मा जामारखो? थारैनो मानो हाबा लायो? मानो संसार नागारो? बे बाथ्रानि फिननायखौ संसार गारनानै खारग्राफ्रासो मिथिसिगोन। दिनैबो सुदेम नार्जारि आरो निशि दैमारिया गावसोरनि संसारखौ गारनानै गुबुन जायगायाव दोनखारलांदों। मिथिनाय बादिब्ला उदालगुरि रौता ओनसोलनि निशि दैमारिखौ राङापारा 2 नं फुलगुरि गामिनि सुदेम नार्जारिया दोनखारलांदों। बेनिखायनो सोरबाफोर बिसोर सानै हौवा हिन्जावखौ बहाबा नुसनोब्ला थोंजों खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरखौ नखरा खावलायदों। जानबुं अनजिमा 6003243500। आसाम पुलिस जन्मनि राभानि थैनाय जाथायनि सायाव बुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया बुंदों, एसआइ जन्मनि राभानि थैनाय जाथायनि सायाव सिबिआइ संदाननो आंबो गोसो दं। खौरांगिरिनि सोंथि खालामनाय समाव बेबादि बाथ्राखौ बुंथियो गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिनि बादिब्ला बे जाथायखौ सिआइडिनिफ्राय सिबिआइनो हगारना होनायाव आंहा जेबो हेंथा गैया। जुदि जन्मनि राभानि नखरा जाथायनि सायाव सिबिआइखौ हास्थायोब्ला सरकारा बेखौनो खालामना होगोन। दासान्दि सिआइडि हान्जाया जन्मनि राभानि थैनाय जाथायनि सायाव गोख्रै संदानगासिनो होनना गिबि मन्थ्रिया बुङो। बबेखानि बे जाथायनि सायाव दासिम गुबै बाथ्राखौ पुलिस बिफानाबो मिथिनो हायाखै होनना बुङो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गंसे ट्राक आरो गारिनि गेजेराव सौग्रावनाय जाथायाव एसआइ जन्मनि राभाया जिउ गोमादोंमोन। नाथाय बे जाथायखौ गुबुननि फाव फान्दायनायसो होननानै नखरजों लोगोसे गोबाङानो सन्देह खालामदों। पस्टमर्टम रिपर्टनि बादिब्ला ट्राकजों सौग्रावनाय समाव जन्मनि राभानि आथिं, आखाइ आरो देहानि अंगफोरा गोब्राब जखम जादोंमोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।